कख्लाबारि साफागुरि फरायसालिमायाव मन्त्री इउ.ज ब्रह्मआ निजुत मयना नैथि खोलोबनि चेक रानदों। दिनै 27 अक्ट'बर 2025 अक्ट'खालि दुलाराय रायजो नाङै फरायसुलिफोरनि फरायनायाव रांखान्थियारि हेफाजाब महरै आसाम सोरखारजों फोसावजानाय निजुत मयना बिथांखिनि नैथि खोलोबनि गेजेरजों दुलाराय आसाम नाङैनो निजुत मयना बिथांखिनि चेक राननाय हाबाफारिया सोलिबाय दं। बेबायदिनो 63 नं साफागुरि बियाबनि एमएलए अदेबानि आसामनि केबिनेट मन्त्री उर्खाव ब्रह्मआ गावनि बियाबनि सिङाव थानाय कख्लाबारि साफागुरि फरायसालिमायाव आसाम सोरखारजों फोसावजानाय फरायसुलिफोरनि फरायनायाव रांखान्थियारि हेफाजाब महरै निजुत मयना बिथांखिनि चेक राननाय हाबाफारियाव बाहागो लाफैनानै चेक रानदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो आसामनि केबिनेट मन्थ्रिजों लोगोसे बाहागो लाफैयो 22 नं कख्लाबारि बियाबनि एमएलए मन्थु बर' बिथाङा लोगोसे बाहागो लाबावो जाला जौगाखां खोन्दोनि बिडिअ दिरबल ब्रह्म बिथाङा। साफागुरि कलेजाव आसाम गभर्नमेन्टनि डिसिसन मथे जि निजुत मयना 2.0 दिनैहाय चेक डिस्ट्रिबिउसन जादों। बेनि हाबाफारिखौ मावनो थाखाय आं बाहाय दिनै नुजाफैदों आंनिनो समस्ति हिसाबै आरो बेनिफ्रायनो देरहालांनानै आं मिनिस्टार जादों। स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जोंनो बेबायदि एसाइनमेन्ट हरदों। निजुत मयना फार्स्टआ जाहैबाय 2024 नि आगस्ट मासाव लन्च खालामनाय जादोंमोन। दा 2.0 खौ दा नैबे अक्ट'बर दानाव सेरेमनियेलि दिनै चेक राननायखौ जागायबाय मुख्यमन्त्रिया आरो खानापारानि फिल्डआव बे हाबाफारिखौ मोजाङैनो दिनै मावफुंलांबाय आरो लाइभ स्ट्रिमिं जों नुबाय हाजार हाजार फरायसाफ्रा फैनानै बे चेकखौ नाजावफैदों। गासै आसामाव 10 लाख माने हिन्जावसा फरायसुलिफोरनो हायार सेकेन्डारिनिफ्राय लानानै मास्टार डिग्रिसिम बिसोरनो हायार सेकेन्डारि स्टेजाव जायफ्रा दं 1000 पार मान्थ आरो बोसोराव 10,000 जागोन। मानो होनबा बोसोरसेनि मास मोननैखौ बे माने अफ सिजन बादि लायो। बेनिफ्राय सामार भेकेसन थायो बा हलिडे थायो। 10 दाननि थाखाय 10,000 रांखौ सासे फरायसाया मोनगोन आरो जायफ्रानाखि डिग्रि फरायदों बिसोरो 1,250 रांखौ मोनगोन। थारमाने बोसोराव बिसोर 10 मासनि थाखाय 12,500 थाखा मोनगोन आरो जायफ्रानाखि मास्टार डिग्री फरायबाय बिसोर 2,500 रां खरि मोनगोन दान मोनसेयाव 10 मासनि थाखाय प्राय 25,000। तो बे जाहैबाय निजुत मयना आरो जायफ्रानाखि बेखौ मोनदों बेनि थांखिफ्रा जाहैबाय मा गोबां हिन्जावसाफ्रा मोनसे समाव कलेजाव एडमिसन लाया थाब हाबा जायो स्कुल ड्रप आउटनि रेटआ बाराद्रायमोन। तो बेफोरखौ फोजोबनांगौ आरो जाहाथे हिन्जावसाफ्रा बांसिननिफ्राय बांसिन कलेज इडुकेसन हायार इडुकेसन लायो बेनि थुलुंगा होनो थाखाय निजुत मयनाखौ लाबोनाय जादों। आसामाव गासै 10 लाख फरायसाफोरनो हिन्जावसा फरायसाफोरनो बेखौ होनायनि मोनसे थांखि लादों। देग्लाय प्राय 3.5 3.5 लाख स्टुडेन्टफोरनो बेखौ होनाय जासिगोन। बावहाय दा देग्लायनि दा मोननो हानायफ्रा 227 आरो थांनाय बोसोरावबो मोनबाय। माबायदि क्राइटेरियाव होदों होननानै फोरमायो जिहेतु फरायसाफोरखौ? दा क्राइटेरियाथ' गैया बाहाय बयबो मोनगोन बेखौ आरो दा बिसोर दिनै स्कुल फर्म फिलआप खालामनायनि बोथोर फैबाय बेखौ फर्म फिलआपआव बाहायनो हागोन थाखाफ्रा जाहाथे मिस इउज जाया। गासै फरायसुलिफोरानो मोननो हागोन नामा? हौवासाफ्राथ' गैया हौवासाफोरनोथ' होनाय जाया हिन्जावसाफोरनोनो होनाय जादों। गासिबोथ' जाजोबाखैना
खहा जानाया स्कुटि मोननाय दं